हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर खुलुमबाय ओम ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जों मोनसे गोदान आयदा लानानै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो थाखाय आखायाव लादों। दा जोंनि गेजेराव दिनै बे आयदानि सावरायगिरि महरै जोङो मोननो हादों जोंनिनो गेदेमा दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि बा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय गुरु आफा मनरन्जन ब्रह्म। दा बिथांनि न'आव जोङो मोनफैनानै आफाजों दान्दिसे जोङो गोबां बाथ्रा बा गोनां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन। दा दिनैनि बे आयदानि गेजेरजों आफानिसिम जोङो माखासे गोनांथार सोंलुफोर लानानै फैदों। दा बे आयदानि गेजेरजोंनो जोङो दिनै साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननो मिथिहोनो नाजादों जोङो सुखु गोजोनखौ माबोरै मोननो हायो। दा जोंनि सुखु गोजोना बहा दङ, जोङो सुखु गोजोनखौ मोननोब्ला जिउआव जोङो मा मावनो नांगोन, बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों दिनै बे आयदानि गेजेरजों जोङो फोसावनो नाजागोन। दा गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलनि जानानै आङो आफानिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दा आफानिसिम आङो मोनसे माखासे गोनांथार सोंलु लानानै फैदों। बे सोंलुआनो जाहैबाय सुबुं माहारिया जोङो जिउआव थांनानै थानाय जिउआव सुखु गोजोनखौनो जेब्लाबो नागिरो, बयबो नागिरो। दा बुहुमाव ओरैबायदि सुबुं नागिरनानै मोननाय नङा जायफोरा सुखु गोजोनखौनो नाङा होननाय सुबुं जों नागिरनानै मोननाय नङा। दा बे सुखु गोजोनखौ मोननोब्ला जोङो सुबुं माहारिया मा मावनो गोनां दङ, मा मावोब्ला जों सुखु गोजोनखौ मोननो हायो? गिबियावनो आङो ब्रह्म गियान चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोजों आंनि खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय। ओम। जोंहा बिथां बाबा जोंब्लाव ब्रह्म बाबाया सोंनायनि फिननायखौ आङो हानायसिमखौ होलांनो आं सानबाय जे बे बुहुमाव गासै सुबुं अनजिमाया 750 लाख सुबुं दं। दा बिनि गेजेराव हिन्दु दङ, ख्रिस्टान दङ, मुस्लिम दं, मोनथाम सम्प्रदाय। बे मोनथाम सम्प्रदायनि गेजेराव मोनफ्रोमबो सम्प्रदायहानो गावबा गाव धोरोम शास्त्र बिजाब दङ। जेरैहाय हिन्दुना बेद, ख्रिस्टानना बाइबेल आरो मुस्लिमना कुरान शरीफ। आरो दिनैहाय बे सारा बुहुमाव बे 750 कौटि सुबुंफोरनि गेजेराव सम्प्रदाय मोनथामनि गेजेराव इसोर सिबिनाय धोरोमनि खान्थिफ्राबो गोबां दंसै, सानथ्र' हायै। जेरैहाय हिन्दु धोरोम, ख्रिस्टान धोरोम, इस्लाम धोरोम, जैन धोरोम, बुद्ध धोरोम, बाथौ धोरोम, सतसंगी धोरोम, बिदिनो गोबां दंसै। दा बेफोर गासिबो धोरोमफ्रा सुबुं समाजनि बा सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय बयबो जुदि इसोरखौनो सिबिदोंब्ला होमब्लाथ' दिनैसिम बे मुलुग संसाराव सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन थासारिया सफैनांसिगौमोन। नाथाय आं दा नुनो मोनदों सुबुं थासारि मोनथायाथ' बे गोजाननि बाथ्रायानोसै, असान्तिखौसो जों बांसिन नुनो मोनदों दा। बेफोरनो जाहैबाय नै दा सारा बुहुम नाङैनो दा मानसिया गावजों गाव दानथार सुथार गावथारलायनाय, बे हादोरजों बै हादोरजों दावहा नांलायनाय, एग्रे बेग्रे जोबनो गैया जाबोदों। बयबो जुदि सैथो धोरोमखौनो सिबिदोंमोनब्ला, सासे इसोरखौनो जुदि सिबिदोंमोनब्ला
दिनैथ' मुलुग संसाराव गोजोन थासारिया सफैनांसिगौमोन गोजोन थासारिनि अनगायै मानो इसेबां असान्थिया मानो सृष्टि जानो मोनखो मानो इसेबां दुखु खस्थ' सैनांगौ सुबुं माहारिफ्रा बेनिखायनो आं दिनै बुंनो सानो हिन्दुनि जे बेद शास्त्र बे बेद शास्त्रआव जे गोदोनि ऋषि मुनिफ्रा रोखा रोखा सनानि हांखोजों लिरना गालांखानाय यज्ञनि खान्थि बेथ' सोरजिजेननायनिफ्रायनो दङ श्रीमद भागवत गीतायाव बुंदों सहजैका प्रजासिष्टा पुरुबास प्रजापति अनेन प्रसबिस धमेश बहस्तेष्ट कामधुक होनदों सोरजिगिरि ब्रह्माया यज्ञजों लोगोसे प्रजा फिसाफोरखौ सोरजिनानै बोसोन होदों बे यज्ञजोंनो नोंसोरो दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे थामफोर एसे एफा एफा जोनोम जालांबाय थागोन एरलांबाय थागोन इसोराबो बेजोंनो गोजोनगोन होननानै भागवत गीतायाव लिरना दिन्थिना गालांदों आरो बुंबावदों देवानो भावयो तानेन ते देवा भावेन्तो ब परस्परं भावेन्तो श्रेय परम बाप सत होननाबो बुंबावदों बे बैदिक खान्थिनि यज्ञनि गेजेरजोंनो मोदायफ्राबो गोजोनगोन आरो गोजोननानै बुहुमाव नांगौ जखा रोखोमै थि समाव अखा हाहोनानै अन्न सृष्टि खालामगोन आरो बे अन्नखौ बुहुमाव दंनाय मानि बे सारिमुथि जिबि अरन बरन गजन भ्रमण 4 आथम जिबिफ्रा जानानै आलो गोजोन जिउ खांनो हागोन बे श्रीमद भागवतनि बाथ्रा जाहैबाय होमबा जों दिनै मिथिबाय गोदो गोदायनि ऋषि मुनिफ्रा लिरना गालांखानाय बेद शास्त्रनि रोखा रोखा बाथ्राखौ बे बुहुमाव दंनाय माने 750 लाख सुबुङा जुदि जों खौसे जालायनानै बयबो बे अराव आहुति होयोबा बा जगाहुतिखौ होयोबा बे बुहुमाव नैबे बारबाय थानाय बारानो सान हर मोदोमफ्रुनाय बार बारबाय थागोन बबाव बेमारनि जिख्रि बिजानु थानो हाबावनो बबे भाइरासआ थानो हाबावनो बे जगनि उखुन्दैनिफ्रायनोथ' गेजेर अन्तरिखुलुगाव मोब्लिबाव सौहैनानै जोमै सोमजिहैगोन बे जोमैनिफ्रायनोथ' अखा महरै बुहुमाव गोग्लैफैगोन बे अखानिफ्रायनोथ' जिबिनि अन्नफ्रा जाग्रा आदारफ्रा सृष्टि जागोन आरो बे आदारखौ जानानै जिउ जिबिया आलो गोजोनै जिउ खांनो हागोन बेनि अनगायैथ' गुबुन जेबो राहायानो गैया बेनिखायनो बेद शास्त्रआव बुंबावदों जगहिन कर्मन बन्धनम होननानै मानसिनि मावनाय हाबाया जुदि जग कर्म जायाब्ला बेवहाय बन्धन जायो होनदों मावगारनायल' जायो जग गैयि कर्मफ्रा बबे बिबार बावनाय दंफां खुलुमनाय मुसुखा खुलुमनाय जौ बेदर आखाय होनानै बावनाय दल देग्रे दामनानै मोसानाय मुसुरनाय आखाइ खबनाय बेफोर जाबाय जग गैयि कर्म जगहिन कर्म न बेबायदि खान्थिजों इसोर सिबियोब्ला आत्माया मुक्ति मोना नोरोगाव थायो बन्धन जायो जगहिन कर्मन बन्धनम बेनिफ्राय आरो बुंबावलायबाय मा सत्संगेन भवेन मुक्ति असत्संगेन बन्धनमबो होनबावबाय सतजों संग जायोबा सान सोरजिगिरि ज्योतिष ब्रह्म गुरुजों लोगो लायोब्ला बिनिनो अरमा खुगायाव जुदि गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफ्रुनाय मुवाजों जगाहुति होयोबा सैथोजों संग जायोबा लोगो लायोबा आत्माया मुक्ति मोनगोन सत्संगेन भवेन मुक्ति आरो असत्संगेन बन्धनम जुदि असतजों संग जायोब्ला सिगाङाव बुंबोनाय बायदि जायहा जोनोम दं थैनाय दं बेजों जुदि संग जायोब्ला बेनि आत्माया रुंसारि जाना थांनायनि उनाव मुक्ति लाभ मोननाय नङा सोरगो रायजोआव सहैनाय नङा बे मध्यपुरियावनो मायाथिलि बे नरकपुरियावनो फिन जोनोम मोनफिननांगोन असत संगेन बन्धनम बे असतआव बे हमथा जागोन बे सतजों संग जायोबा आत्माया मुक्ति मोनगोन आरो असतजों संग जायोबा लोगो लायोबा आत्माया नोरोगाव थागोन बा बन्धनाव थागोन बेखौनो बुंदों शास्त्रआव रोखा रोखा आरो बुंबावदों ऋग्वेदाव
जायनि न'खराव जगाहुति होनाय जाया बे न'खरा पाप जायो होननानै पापआ बेनो न'खराव गोजोन थासारि गैयै बिदा फंबाय बिमा बिफा नांलाय खमलाय जानाय गाननाय जोमनाय लानानै जानाय लोंनाय लानानै मावनाय दांनाय लानानै लेखा फरायनाय लिरनाय लानानै बायदि बायदि बेबहारिक सामाजिकआव लानानै न'खराव गोजोननाय गैयै जागोन बेनो जाबाय पाप पापनिफ्राय मुक्ति मोनाब्लाथ' न'खर संसारा गोजोन सान्थियाव फैया पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखायब्लानो बे जगाहुतिखौ होथारनांगोन अब्लासो जोङो पापनिफ्राय मुक्ति मोनगोन बन्धननिफ्राय जोङो बारग'गोन बेनिखायनो बेखौ बुंदों ऋग्वेदाव जायनि न'खराव जग होनाय जाया बे न'खरा पाप जायो होननाया पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखायनो जग्य आरो बुंबावदों परमहंस शिबनारायण स्वामी आफानि शास्त्र बिजाबाव परम कल्याण गीतायाव मा बुंदों बेवहाय केरासिन थाव सावनानै खैला अरखि सावनानै गेसाव गोफोन सावनानै आलौग्रा बेसाद सावनानै जगाहुति होयोब्ला बिनि उखुन्दैया बिस गोनां जायो आरो बिस गोनां अखाजों बिस गोनां आबादा सृष्टि जायो बे बिस गोनां आबादखौ जुदि सारिमुथि जिबिया जानांगौब्ला बेमार आजाराव गोग्लैयो थ्रिथाबाव भुगिनो गोनां जायो बेनिखायनो परमहंस आफाया होलांदों परम कल्याण गीतायाव गोदै गोथाव मिलौनाय मुवाजों मोदोमफ्रुनाय मुवाजों अराव आहुति हो अब्लानो ब्रै आथम जिबिनि सुख सान्तिखौ मोननो हागोन होननानै बेनिफ्राय आरो बुंबावदों केरोसिन तेल पाथरिया कयला प्रभृति धूमे मेघ हইয়া जल बर्षण হইলে তোর দ্বারা উৎপন্ন অন্য শরীর ব্যাধি ও বুদ্ধির জড়তার হেতু होनना बुंदों अरमा खुगायाव गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफ्रुनाय मुवायासो अराव आहुति गोग्लैनांगौ बिनि अनगायै अपकृष्ट जाय मुवाफ्रा खहा खालामो अपकार खालामो बेफोरबायदि मुवा बेसादखौ अरमा खुगायाव दौनो बादा होदों अराव सुगन्ध समिष्ट अग्निब्रह्मे सुगन्ध समिष्ट पदार्थ দিয়ে जगाहुति दिले पूर्वोक्त प्रणालीते बुद्धि सात्विकी ও শরীর নির্বাহী হয় যেমন বিষ তেমনই শস্য जेरै जोलै ओरै बेगर ओरैनो आबाद गमेर बिसे गम खाटा गासेर बिसे खाटा गास होनना बुंदों गम जोलैखौ नोङो हाखौ सार्च खालामनानै फोयोबा गम बिफांखौनो मोनगोन सुगोनां बिफांनि बेगरखौ नों फोयोबा सुगोनां बिफाङानो रज'गोन जेमन बिस तेमनै शस्य जेरै जोलै ओरै आबाद जों जेरै कर्म खालामगोन बिदिनो फिथाइ मोनगोन करे बुढ़ाई शोक साहे कैसे पावे कोई रुपये पेरो बाबर के आम कहाँ से ओय होनना बुंदों गाज्रि खामानि मावनानै मोजां खामानि फिथाइखौ हास्थायदों बियो बहा मोनलायखो मान्दार बिफां गायनानै बहाय थाइजौ फिथाइ हास्थायबा बहा मोनलायखो होननाय जादों मन्द कर्म करिया सुख साहे तेसो ताहा केमन करिया पाइबे बाबलार बेखौ रोपन करियास ताहाते आम कथा हইতে हইबे होनदों गाज्रि खामानि मावनानै आर जाथारि खामानि मावनानै जग खान्थिनि अनगायै गुबुन खान्थिजों सिबिनानै जगनि फिथाइखौ हास्थायबा बहा मोनलायखो मान्दार बिफां गायनानै बहाय थाइजौ फिथाइ हास्थायबा बहा मोनलायखो बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावदों फल दिबेन फल पाबेन होननानै फिथाइ होगोन फिथाइखौ मोनगोन बहा होनायगौ फिथाइखौ अरमा खुगायाव गोदै गोथाव मिलौनाय मुवा मोदोमफ्रुनाय मुवाजों जगाहुति होयोबा बिनिफ्राय जोङो अन्न सृष्टि जानायखौ जों मोननो हायो ओंखायनो फल दिबेन फल पाबेन फिथाइ होगोन फिथाइखौ मोनगोन फिथाइ होआलासिनो ओरैनो बियोबा बे मालाबाबो जाया आरो मोनखानायबो नङा नैबे ओंखायनो जगाहुति होयोबा सारिमुथि जिबिनि धोरोम जायो जगाहुति होयोबा जगनि उखुन्दैया जोमै जाना अखा हानानै अन्न सृष्टि खालामनानै जिबिफोरखौ फालित खालामो इसोरा बेजों गोजोनो बेनिफ्राय आरो बुंबावदों प्रथमे अग्नि ब्रह्मे हुम करा भिन्नय कुन यज्ञ सिद्ध हইবে না আর লক্ষ লক্ষ প্রকার যত্ন করিলেও হইবে না ইহা ধ্রুব সত্য জানিবে होनदों गिबियाव अरमा खुगायाव आहुति होनाय बिनि अनगायै
गुबुन मोनसे जगआनो जाफुंनाय नङा होनदों आरो लक्ष लक्ष बार नाजाब्लाबो जानाय नङा बे नंगुबै सैथो होननानै मिथिखा गोबां जगनि खान्थि दं जेरैहाय नाम जग्ग कीर्तन जग्य अनेक जग्ग दं बिदिनो बै बायदिसिना बावनाय सिबिनाय खुलुमनाय कीर्तन खालामनाय मोसानाय मुसुरनाय बेखौबो जग्ग होनदों किन्तु नैबे अराव जे गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफ्रुनाय मुवाजों जे आहुति होदों बे जाबाय प्रधान जग्ग गाहाय जग्ग बियो बे जग्गाहुतिखौसो परमहंस शिबनाथ स्वामी आफाया होनो बिथोन होलांदों जग्गआ सृष्टिनि आदिनिफ्रायनो दंखायो जेब्ला बेदआ रनसाय जाबाय सृष्टि जाबाय व्यासदेवा जेब्ला बेदखौ रनसायबाय बे बेद जोनोम जानायनिफ्राय मानसि माहारिया बेखौ बाहायबोदों गोदोनि ऋषिमुनिफ्रा बे जग्गाहुतिखौ होबोदों होबोयै होबोयै होबोनानै दिनैसिम जोंनि आखायाव गोग्लैफैबाय बेनो जाबाय सनातन धर्म बैदिक सैथो सनातन धर्म होनोबा बिसोर जग्गआसो बैदिक सैथो सनातन धर्म बेद मुगानिफ्राय बेखौ मानसि माहारिया बाहायबोदों होननानै बेखौ बैदिक होनना बुंदों आरो सनातन थाखानाय सैत्य धर्म बा ब्रह्म धर्म होननानै बुंनाय जादों ब्रह्मआ सैथो सैथोआनो ब्रह्म बेनो सनातन जग्गआ सृष्टिनि आदिनिफ्राय दङ दाबो दं उनावबो थाबाय थागोन बियो सनातन हा दै अर बार अख्रां अखाफोर साना सोरजिजेननायनिफ्रायनो दङ दाबो दं उनावबो थाबाय थागोन बियो सनातन बेनो सत्य धर्म बा बेनो ब्रह्म धर्म सत्यम एकम अद्वितीयम ब्रह्म होनदों एकम एबा अद्वितीयम ब्रह्म होनना बुंदों सैथोआ मोनसेल' इसोरा सासेल' नैथि गैया बेनो ब्रह्म बे बेद शास्त्रनि बाथ्रा आंनि बुंनाय राव नङा आं दिनै जाखिनि बुंदों बे गासैबो शास्त्र बिजाबावनो थाखाजोबनाय दंखाजोबो आं बेखौ नोंसोर बाबामोननि आइमोननि सिगाङाव फोरमायना होबाय आरो दंबावो बे 750 कौटि सुबुंनि गेजेराव जों दिनै नुनो मोनदों गिलु बालु दावहा बेफोर मा धोरोमखौ आनज्रायना थांनानै सैथोखौ सिबिनो नागारै असैथोखौ सिबिनानै असैथोनि फिथाइखौ मोनदों अगियानाव लिप्त जाहैदों बे अगियाननि थासारियाव थानानै अगियाननि फिथाइखौ मोननो हादों दिनै नोंसोर बाबामोना आइमोना नुनो मोनदों टिभि चेनेलाव अनेकाव नुनो मोनदों रासियाजों इउक्रेनजों दावहा जाना थांबाय नै दा पेलेस्टाइनजों इजराइलजों नांगासिनो दं ख्रिस्टानजों मुस्लिमजों चाइनाजों ताइवानजों नांना थांखांबाय नै दा आरो इराकजों आरो एदावलायगासिनो दंबावो आफगानिस्ताना एदावगासिनो दंबावो उत्तर करिया दक्षिण करिया एदावगासिनो दंबावो बिसोरो गासैबो सैथो धोरोमनि आन्दोआव गुबै सैथोखौ सिबियाखै बे सिबियैनि जाहोनाव बे फिथाइखौ मोनगासिनो दङ दहायनो बुंदों आं सारा बुहुमाव दंनाय माने सुबुंफ्रा जुदि अरमा खुगायाव गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफ्रुनाय मुवा जुदि जग्गाहुति होयोब्ला गाबोनो सैथो जुगा सफैगोन गाबोनो सैथो जुगा सफैगोन बे रोखा बाथ्रा जों साबैसेया जों जग्गाहुतिखौ होफेरो होआखै हिन्दु धर्मनि गेजेरावनो गोबां फाराग दंबावोसो बावन्नता सम्प्रदाय दं हिन्दुफोरनाव बावन्नता सम्प्रदायाव 53ता धर्म 53ता धर्म सिबिबासियावबो दिनै हिन्दु सम्प्रदायनि गेजेराव गोजोन थासारियानो गैबावा गैया गोजोन थासारिया फैनांसिगौमोन सुख शान्ति थानो मोननांसिगौमोन सुबुं समाजनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव गावजों गाव अनलायनाया फैनांसिगौमोन खौसेथिया फैनांसिगौमोन नोंनि फिसा आंनि फिसा बैनि फिसा ज' सासे इसोरनिनो फिसा हिन्जाव फिसा हौवा होननानै जोङो सानलायनो हानांसिगौमोन नाथाय जों दिनै नुनो मोनदों गासिबो गावबा गावनि आंनि गोजा नोंनि धोरोमा मा आंनिया रुफामनि नोंनि धोरोमालाय मा आंना सनातन नोंनि धोरोमालाय मा आंना ख्रिस्टान आंनि होनजोब्बाय धोरोमाखि नोंनि आंनि सोरनिबा थाया धोरोमा मोनसेयानो बेनो सैथो बे नोंनि आंनि सोरनिबा गैया जाय धर्मखौ सिबियोब्ला सारिमुथिनि जिबिनि धोरोम जायो जाय धोरोमखौ सिबियोबा मुलुग ब्रह्माण्डआवनो साखोन जायो जाय धोरोमखौ सिबियोबा बारा सोदां जायो दूषित गेसफ्रा बिजानुफ्रा बेमारनि जिख्रिफ्रा गैया जानानै
सुख सान्थि आलो गोजोन जिउ खांनो हायो बेबायदि धोरोमखौसो सिबिनांगौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गावनि गुरुदेवनि बोसोनाव सेथियावनो बुंलांदों मा बुंलांदों धोरोम सिनायनानै रायजो जानाय बायदि मोजां गैया होनदों बिसि फिसाय न'खर संसार जानांगौबा धोरोम सिबिनांगौबा बबे धोरोमा सैथो बेखौसो सायख'नानै सिबिनानै संसार जानो थिनदों गुरुदेवा धोरोम सिनायनानै रायजो जानाय बायदि मोजां गैया धोरोम सिबिनायखौ जेरै नागारबोदों उन्दैफोरखौ अननो रोङै खालामदों जेनिबो रग बियादि बेमार आजार जोबनो गैया जाबोदों होनदों बे गुरुदेवनि बोसोन आरो बुंबावदों बर'नि न'आव जौआ थागौमानि जौगानो हानाय नङा जौ लोंनाया लखि हानि अथ' हानि मान हानि जायो होनदों नंगौ माइरंजों सङो जुमायखौ लखि हानि जायो माइरंखौ लखि होननानै सानो मानसिया माइनाव होननानै बुङो माइरंखौ माइरंखौ अर्थ हानि रांखावरि खहा जायो मान हानि जायो मान सन्मान थाया फेयोबा लामा दथायाव गोग्लैलाबायना थायो गोबायो सैमाफ्रा खुगाफोरखौ सोलालाङो मान सन्मान जेबो थाया मान हानि जायो गुरुदेवा ओरैनो बुंलाङाखै आरो बुंबावदों सुखुआव दुखुआव जोंमा आइ आफा नङाबा अम सद्गुरु होननानै खुलुम धुना आहुति हो लैहोर लैहोर माव दां जा थाखा थाइसे हिस्रि गांसे मैगं थाइसे थारुन दरसे संख्रि बारसिनि थाखाय गैया जानानै जिउआव दुखु दाला होनदों बे गुरुदेवनि बोसोन आइ मावफ्राबो इसोर सिबिदो उन्दैफोरखौ अननो फोरोंदो थार बाथ्रा बुंदो आरो बुंनो फोरोंदो गाव गावनि फिसायखौ मान हो अननाय होनानै गोजोनै रायजो जादो होनलांदों गुरुदेवा गाव गावनि न' बां सि जोम थोरसि लथा साखोन सिखोन लाखिनांगौ माइ गरसेखौ मैगं थाइसेखौ मोसौ मासेखौ जोथोनै लाखिनांगौ होनदों दाउसा फारौ हाथारनानै इसोर सिबिनाया महापाप जायो दाउसा फारौ होयो थैया रानलाङो खर' मोदोम मानसियानो जायो होनदों निदान आफादावबो इसोरखौसो सिन्थियो जायहा जेसे मोदाय होयो बेहा निदानानै जोबनो गैयासो जायो होनदों गुरुदेवा इसोरा मालाबाबो गावनि फिसाखौ जाया इसोरा सोरनिबा फिसाखौ जानानै सोरनिबा फिसाखौ मोजां खालामा जाय फिसाखौ जागोन बेबो गावनिनो फिसा आरो जाय फिसाखौ मोजां खालामगोन बेबो गावनिनो फिसा बेनिखायनो दाउसा फारौ बोलि होना इसोर सिबियोबा महापाप जायो आरो बिदिजों मालाबाबो सिबिनाय खान्थिखौ लानो नाङा दिनै जों नुनो मोन्दों जेसेबां धर्मावलम्बीफोर दङ गुबुन गुबुन खान्थिजों सिबिनायफ्रा अबयसे जगाहुथिखौ होआ बिसोरो खिन्थु बोलि फथाजों इसोर सिबिनायखौ जों नुनो मोनाखै खम जालांबाय बेनिफ्राय दुर्गा फुजायाव बोलि होयो कालि फुजायाव बोलि होयो बे बोलि फथा बेथ' इसोर सिबिनाय खान्थि जाया दुर्गा फुजायाव हाजार हाजार मैसो बोलि होयो कालि फुजायाव हाजार हाजार बोरमा बोलि होयो इसोराथ' जाया गावनि फिसाखौ बे बोलि फथा बेवहाय सुख सान्तिखौ बहा मोनो असान्तिखौसो मोनसिनो हा नेपालनि राजाया 1000टा मैसो बोलि होनानै गावनि राज सिंहासनानो गोमादों बोसोरसेखालि गिलुब बालुब बांग्रि जाबाय बिल्डिंफ्रानो गुग्रुजोबदों बेफोर फिथाइया मानि बोलि फथाजों इसोर सिबिनायनि फिथाइ बेफोरखौनो जों दा रोखा रोखा नुनो मोनो आरो मा बेनिखायनो आं दिनै बुंगोन जे जों इसोर सिबिनोबा सैथोनि लामाजों थांनांगौ सैथोजों सिबिनांगौ सोरनिबा जाहाथे जिउआ खहा जायाबाव बयबो जाहाथे आलो गोजोनै जिउ खुंनानै थांना थानायनि हानायनि राहा जायो रैखा मोनो बेखौसो जोङो मावनांगौ बेनिखायनो बोलि फथाखौ जोङो गारनानै जायहा जेरैबायदि खान्थिजों सिबियो सिबिथों आं बेखौ बादा होनो थाङा बुंनोबो थाङा खिन्थु गुबै सिबिनाय खान्थि होनोब्ला नैबे जग्य जग्यआ जाबाय सुबुं धोरोम मानब धर्म ख्रिस्टानाबो होनो हायो मुस्लिमाबो होनो हायो हिन्दुआबो होनो हायो सिख भक्त गार' मेर' मुसि मेथर लालुं देउरि जेसेबां पृथिबियाव सुबुं दं गासैबो अरमा खुगायाव आहुति होनो बयहाबो मोन्थाय दं मानो होनोबा बे सनातन धर्म बियो मानब धर्म बे सुबुं धोरोम बे सुबुं धोरोमखौ मावोब्लासो सारिमुथि जिबिनि धर्म जायो मुलुग संसारा गोजोन थासारियाव फैनो हायो नैबे बरन गजन ब्रह्मन सारिमुथि जिबिया आलो गोजोनै जिउ खांनो हायो बिनि थाखायनो जग्य बाइबेलाव जग्यनि खान्थि दं
अल्ड टेस्टामेन्टआव हुम्बुलि नियम होननाय दं बेखौ फरायबानो मोनगोन कुरान शरीफआव जगनि खान्थि दं दिल्लीनि राजा आकबरा हुमायूननि फिसाला आकबरा जगाहुति होलांदोंमोन ओम सुरगुरु मन्त्रखौ ओमखार जप प्राणायाम खालामलांदोंमोन हिन्दु मुस्लिमनि गेजेराव सिबिनो थाखाय दिन इलाहि होननाय धोरोम फोसावलांदोंमोन नाथाय बे धोरोमा थिखियासै उनाव बायलांदों होमबा जों दिनै नुनो मोनो कुरान शरीफआवबो जगनि खान्थि दं बेदआव दं उपनिषदआव दं उपनिषदआ 12 खान बेदआ गांब्रै जगनि खान्थि दं भागवत गीतायाव दं पुराणाव दं गासैबो शास्त्र बिजाबावनो जगनि खान्थि दंजोबो ओंखायनो परमहंस आफा बुंलांदों मोनसे बाथ्रा शास्त्रे जगाहुतिर बिधि होननानै लिरना गालांखादों ईश्वर गोजोननाय गोरबो गोथार जानाय शास्त्रआव जगनि खान्थि दं होननानै लिरना गालांखादों दा जोङो जेसेबां सुबुं दं बे बुहुमाव बे सुबुंफ्रा जुदि जों खौसे जालायनानै जुदि अरमा खुगायाव गावनिनो सोरजिना दोनखानाय मुवा बेसादफोरखौ गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफ्रुनाय मुवाफोरखौ सायख'नानै अरमा खुगायाव आहुति होयोबानो बे धोरोम जायो सारिमुथि जिबिनि धोरोम जायो मुलुगाबो बेजोंनो सोदां जायो दूषित गेस बाराव गेसाव गोफोन मोनामनायाबो दानगार जायो मोजां अखा हायो मोजां अन्न सृष्टि जानो हायो बेनि थाखायनो यज्ञ बेनिखायनो परमहंस आफाया बुंलांदों प्रथमे अग्नि ब्रह्मे होम करा भिन्न कुंजगे सिद्ध हइबेना आरो लक्ष लक्ष प्रकार जत्न करिले हइबेना इहा ध्रुव सत्य जानिबे होननाया बिनि रोखा सैथो बाथ्रा बियो बे सैथो बाथ्रा बियो ओंखायनो बे यज्ञआ बिथा यज्ञआनो सनातन यज्ञआनो वैदिक यज्ञआनो मुलुगखौ सोदांनो हानाय मोनसेल' राहा बेनि अनगायै गुबुन खान्थिजों लक्ष लक्षफ्रा सिबिब्लाबो मुलुग संसारा गोजोन सान्थियाव फैनाय नङा गोजोन थासारियाव फैनाय नङा बरन्स बिनि उल्था अशान्तियासो सृष्टिया बारा जागोन बांलांबाय थागोन अशान्तियासो बांलांबाय थागोन दा नुनो मोनदों दा बेसेबां अशान्ति जागासिनो दं जि जायगायाव जि हादोराव धोरोमनि खान्थि गैया इसोरखौनो सिबिनो रोङा बेफोरबायदि हादोर जायगाफ्रावनोथ' दा दावहानि सृष्टि जागासिनो दङ मानो जादों इसोरखौ नायसनाखै नुदोंब्लाबो नेवसिना थादों एरखेना थादों इसोरखौ गैया होननानै बुंनो सानदों सोरबाया बे जाहोनाव बिसोरो बे साजाखौ मोनगासिनो दं हमना नायदो दा जोंनि बे भारत हादराव मा गणतान्त्रिक देश धर्म निरपेक्ष देश बे हादोरा धोरोमजों धोरोम मुगैलायनो मोना जिखि खान्थिजों इसोर सिबियाथों मानो जों मानसि खौसे थालायनांगौ होननानै जोङो धर्म निरपेक्ष देश भारत संबिधानावनो बेखौ पास खालामना गालांखानाय रावनिबो राव धोरोमखौ मुगैलायनो मोना जायखि जिखि नेमखान्थिजों सिबिया सिबिथों बेयाव बाधा गैया बयहाबो समान मोनथाय दं होननानै धर्म निरपेक्ष देश होननानै भारतखौ उदांस्रि होदों गुबुन हादरफ्रावथ' हयथ' बिदि गैया जोंनि भारतआव दं बेनिखायनो दा इसोर सिबिनाय सैथोखौ फोथायनाय खान्थिया भारतआव बांसिन दं होननायखायनो जोंनि भारत हादराव बाराद्राय अशान्तिया सृष्टि जाया जोंनि भारतआव आरो बेनिफ्राय मा जोंनि गेजेराव जिखि धोरोमजों सिबिलायाथों मानो मानसि हिसाबै जों गावजों गाव अनलायनाय दं जोंनाव गावजों गाव अनलायनाय दङ आरो बे भारतआवनो ऋषि मुनिया बे भारतआवनो जोनोम जादों अबतारी महापुरुषफ्राबो भारतआवनो जोनोम जादों बिगियान बैगानिकफ्राबो भारतआवनो जोनोम जादों बेनिखायनो भारतआ दिनै उदांस्रि धोरोम सिबिनाय बेलायाव नांलाय खमलाय एना एनि हेंथा हेंथिखौ जों नुनो मोनाखै एसे एनैयालाय थागोन बे स्वाभाबिक थाखायो बियो बेक्तिगत हिसाबै सोरबा सार्थखौ साननानैबो बुङो नालाय गावनि सार्थखौ गगामनायजोंबो बाथ्रा बुङो नालाय बेफोर एफा एनैया थागोन खिन्थु आंनि नुनायाव जोंनि भारतआ धर्म निरपेक्ष हादर हिसाबै जोंनि गेजेराव दा धोरोमनि गेजेराव इसेबां गुलाय गुजायखौ आं नुनो मोनाखै खिन्थु गुबुन हादराव दङ दै गुबुन हादराव दङ सानना नाय दा पेलेस्टाइनआ ख्रिस्टान इस्लाम इजराइलआ ख्रिस्टान बिसिनि धोरोमनि खान्थियाथ' गुबुनब्लाबोथ' जानाय लोंनायफ्रा एखे ख्रिस्टाना जेखौ जाबो मुस्लिमाबो बेखौनो जायो मुस्लिमा जेखौ जायो ख्रिस्टानाबो बेखौनो जायो जानाय लोंनायाव बिसिनि जानाय लोंनायफ्रा थोरसि लथाफ्रा एखे खिन्थु सिबिनाय खान्थियाव बिसोरो आल्लाह होननानै गाबज्रियो इस्लामफ्रा नूर होननानै गाबज्रियो
खृष्टानफ्रा बाइबेलनि माबा लानानै गद होननानै गाबज्रियो बिसोर दिनै खृष्टानजों मुस्लिमजों दिनै गिलु बालु दावहा पेलेस्टाइन आरो इजराइल आरो रासिया इउक्रेनाथ' जोबा बारायलांगासिनो दङ बेनिखायनो मानसिफ्रा बुङो खोलि जुग फैबाय बिनि उनाव कल्कि फैबावगोन होनदों कल्कियालाय माबायदि कल्कियावलायनो मानसि जालायगोन दानो जालायबाय माथो मानसि जालायबाय दानो मबाइलाव नुदों दा सासे बाबाया गावनि बिमाखौनो सिथारनानै गोदानानै जादों गावनि बिमानि बेदरखौनो संना जादों बे मानसिखौ जानाय जायाखै बेथ' मैया दाख्लैनि बाथ्रा नैबे जेब्लासिम मानसिया बस्तु बध जाया गियान बध जाया गावखौ सिनायनो रोङा अब्लासिम जोङो अबध अगियानाव थागोन पशु थैल' जागोन जेब्ला जों गावखौ सिनायबाय बस्तु बध मोनबाय मुवानि गियानखौ मोननो हाबाय अब्ला जों गावजों गाव अनलायनाया फैगोन बे बस्तु बधखौ मोननो थाखायनो गियानखौ मोननो थाखायनो बै जगाहुतिनि खान्थि जगाहुतिखौ होयोबा अन्तःकरणा गोथार जायो मन बुद्धि चित्त अहंकारा जगाहुति होयोबा सारिमुति 6टा रिपुआ दमन जायो काम क्रोध लोभ मोह मद मत्सर्य 6 रिपुआ दमन जायो जगाहुति होयोबा 10 इन्द्रियाव दमन जायो कर्म इन्द्रिय मोनबा गियान इन्द्रिय मोनबा कर्म इन्द्रिया जाबाय बाग पानि पाद पाय उपस्थ बे कर्म इन्द्रिय खामानि मावो गियान इन्द्रिय जाबाय मोनबा श्रवण स्पर्श दर्शन आसादन घ्राण मोनबा 10 इन्द्रियआ बे जगजों गोथार जायो होमबा नायदो जगआ मा गोहो दं दा नै जोंनि हिन्दुनि गेजेरावनो दा मोनसे बाथ्रा बुंलांबावदों परमहंस आफाया मा बुंलांदों जन्मना जायाते शूद्र संस्कारात द्विज असे भवे विप्र ब्रह्म जानाति ब्राह्मण होनदों मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय लोगो लोगो शूद्र अबस्थायाव जोनोम मोनो जन्मना जायाते शूद्र संस्कारात जेला संस्कार फैबाय बेद भाषा बेद माने गियान 1.5-2 बोसोरसो जाबाय बिमा बिफाखौ सिनाय रोंबाय बिबथै बिमादै बिबाजै बिमायाव सिनायनो रोंबाय बेद गियान फैबाय बेद जाखांनायनि उनाव गियान फैनायनि उनाव मा जागोन बे दिस 10-12 बोसोर 15 बोसोरनि सेंग्रासा सिख्लासा जाहैबाय दिस इसोरखौ एसे हमदांनो हाबाय बियो मा खान्थिजों सिबिबा इसोर सिबिनाय जायो इसोरा सोर सैथोआ बबे एसेबाबो हमदांनो हाबाय बेखौ दिस होनबाय बिनि उनाव बिप्र जगाहुति होनो रोंबाय बियो जगनि गियानखौ मोननो हाबाय सारिमुति सिबिखौ सिनायबाय बियो बहिर जगत विश्व ब्रह्माण्डखौ हमदांनो हाबाय बियो गावनि क्षुद्र ब्रह्माण्ड शीतल देहखौ हमदांनो हाबाय बियो बेखौ होनबाय बिप्र बिप्रनि उनाव मा जाहैगोन ब्राह्मण विश्व ब्रह्माण्डआनो ब्रह्ममय जगत बेखौ सारिमुति जिबियानो ब्रह्ममय जगत बेखौ बध जाबाय आरो लोगो लोगो बे बध जानाय लोगो लोगो बे बृहत ब्रह्माण्डनि बधआनो आंनि गोरबोआवबो दंफैयो बायजो मुलुगाव नुनो मोनदों हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेनो आंनावबो दंफैयो देहायाव हाया नै मोदोम दैया नै खान्थै गोलोमदै हागादै थै अरा नै जिउ हां थिफुं मावगासिनो दं थैया खारगासिनो दं 98 डिग्री बिदुं बारा नै जिउ महरै गन्थंजों हाबलाय ओंखारलाय जागासिनो दं अख्राङा नै खोनानो हानाय गोहो खोमा गन्थं बेफोरजों सोदोबखौ खोनागासिनो दङ हां लागासिनो दं अखाफोरा नै गोसो सानानै एबा चेतन गियान मोजां गाज्रि सायख'नो हानाय गोहो गियान चेतन बाहेरा मुलुगाव जा नुनो मोनदों बेनो फिसा मुलुगावबो दंफैयो क्षुद्र ब्रह्माण्डआवबो दंफैयो नैबे बेखौ जोंनो नुनो मोनदों बेखौनो जोंनि गेजेराव दा कालि दुर्गा लोक्षि सरस्वती साबित्री गायत्री होननानै गुबुन गुबुन देबी कल्पना खालामनानै मानसिफ्रा खुलुमनो हमदोंसै जोंनि हिन्दु धर्मनि गेजेरावनो दङ बेफोरो दाख्लै बावैसो जाना थांबाय बिश्वकर्मानि उनाव जाबाय दुर्गानि उनाव जाबाय हनै लक्षिनि उनाव नै दाख्लै कालि फुजा जाना थांबाय नै दा रास पुर्णिमा फैगासिनो रास फुजा गस्थ'लीला जागादों बे बरसार आश्रमाव अष्टमीनिफ्राय रास फुजासिम बेनि उनाव नै जगधात्री फैगासिनो दं नै छठ फुजा थांखांबावबाय दाख्लैयो होमबा नायदो जोंनि गेजेराव मा धोरोमनि खान्थिजों इसोर सिबिगासिनो दङ जों बेफोरखौ नुनो मोनदों बेनिखायनो जगजों थोंजों थाङोबा गासिबो थिग जाजोबो
आरो बै सिबिनाय खान्थिफोराव मा मन्त्रखौ बाहायनाय जायो कालि फुजा दुर्गा फुजा लक्षि फुजा सरस्वती फुजा हा बेफोरबायदि फुजाफ्राव बबे मन्त्रखौ बाहायनाय जायो बेदनि मन्त्रखौ बाहायो खिन्थु सिबिनाय खान्थिया गुबुन जाहैबाय बेदनि मन्त्रआथ' जगनि मन्त्र गोजासो बेखौ बै मुसुखा फटक सावगारियाव बाहायहैबाय ब्राह्मणफ्रा दुर्गा मन्त्रआव मा गायो ब्राह्मणा मा गायो जाहा देवी सर्वभूतिषु शक्ति रूपिणी संस्थिता नमथसै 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 होनना खुलुमो जाय मोदायजोआ अरखौ बिमायाव लांदों मोदायजोआव जाय मोदायजोआ पन्चभूतावनो खेति अबतेज मुरद बम मोनबा बे पन्चभूतावनो शक्ति रूपिणी संस्थिता गोहो महरै हाबना दंफैयो आं नोंखौसो खुलुमो नोंखौसो खुलुमो नोंखौसो खुलुमो होनबाय बै 10था आखाइखौ खुलुमाखैसै दुर्गा मुसुखाखौ खुलुमासै मन्त्रआ सोरखौ खुलुमखो अरखौसो खुलुमबाय अरासो देवी बिमा महरै गोहो महरै जोंनि देहा सिङाव हाबनानै दंफैयो बे अरखौसो खुलुमबाय जाहा देवी सर्वभूतिषु शक्ति रूपिणी संस्थिता नमथसै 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 नैबे दुर्गा माता रूपिणी संस्थिता लक्षि माता रूपिणी संस्थिता लक्षि बिमा महरै हाबना दंफैयो नोंनो अरानो काली माता रूपिणी संस्थिता नों अरानो काली बिमा महरै आंनि गोरबोआव हाबना दंफैयो सरस्वती माता रूपिणी संस्थिता नों अरानो सरस्वती बिमा महरै आंनि गोरबोआव हाबना दंफैयो आं नोंखौ खुलुमो नोंखौ खुलुमो नोंखौ खुलुमो बबे बे लक्षि दुर्गा काली सरस्वती माबाखौ मुसुखाखौ बहा खुलुमनाय जाखो अरखौसो खुलुमबाय मन्त्रआ अरखौसो खुलुमबाय बायदि बायदि मुं मन्त्र लानानै अरखौनो बायदि बायदि कल्पना साजायनानै मानसिया सिबिदों बेखौनो साबित्रि गायत्रि होननानै सिबिदों खिन्थु इसोरा सासेयानो सैथोआ मोनसेयानो धोरोमाबो मोनसेयानो आरो बुंबावदों मा धनं दिहि रूपं दिहि जखं दिहि नमथसै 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 होनबावबाय ब्राह्मणफ्रा दुर्गा मन्त्रआव धनं दिहि धननि बिगोमा अरन बरन गजन भ्रमण सारिमुथि जिबिया धननि बिगोमा बे सारिमुथि धोन बे धननि बिगोमानो जाबाय सान सोरजिगिरि ज्योतिर ब्रह्म सान सोरजिगिरि ज्योतिर ब्रह्मआ अरन बरन गजन भ्रमण सारिमुथि जिबिफोरनि बिगोमा जोंबो मानसियाबो बिनिनो धोन जोंबो सारिमुथि जिबियाव गोलैयो जों भ्रमणाव गोलैयो जों भ्रमण जिब आथिंजों थाबायनो एरबायनो हानायखौ भ्रमण जिब होनो अख्राङाव गां फारनैजों बिरबायनो हानायखौ अरन जिब होनो बिफां लाइफां बैसोमुथियाव रोदा सुथाबना थानायखौ गजन जिब होनना बुङो गुदुं सिङाव हा सिङाव दै सिङाव थानाय जिबफोरखौ बरन जिब होनना बुङो बे सारिमुथि जिबिया सान सोरजिगिरि ज्योतिर ब्रह्म गुरुनि धन बेनिखायनो बेखौ धनं देहि होनदों धोननि बिगोमा जोंनि गय बारि बागान खान्थाल थाइजौ आनारस गान्दा मैदेर लख्रा बांग्ला बिल्डिं अट्टालिका बेफोर सोरनि धन ज्योतिनिसो धन गावनि धन मोनबा जों थैयोबा लोगोआव लांफानो हानांगौमोन थालांजोबो मानो थालांखो बिनिसो धन जों सोरजिनाय मोनबा जों लांफानो हागौमोन खिन्थु जों सोरजिनाय जों जिगाब दोंसेखौनो सोरजिनो हाया जिगाब दोंसेखौनो सोरजिनो हाया जों बेखौनो नोंनि आंनि होनलायदोंसै ओइ 10 बिगा हाया आंनि बै मैदेरा आंनि नैबे बाइकआ आंनि नैबे बिल्डिंआ आंनि होननानै बाहा खालामनानै लालायदोंसै जेला थैना थांबाय थालांजोब्बाय बिनिसो धन नालाय ओंखायनो बेखौ धनं देहि होनदों धननि बिगोमा रूपं देहि रूपबान फुङाव साना जारौ गाबै ओंखारबोयोब्ला साननिथिं मोखां जानानै नायहर बेसे गोसा जारौ स्टिल थोरसि बायदि ख्लाब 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 मोदानो रूपबान समायना रमायना महर मुस्रि गोनां रूपं देहि बे मुलुग संसाराव सान नखोराङाव सारा मुलुग संसाराव नोंनिफ्राय आरो साबसिन समायना रमायनासिम गैला नोंनो रूपबान नोंनो महर मुस्रि गोनां रूपं देहि होननानै सानजौथिखौ थांखि हरदों जखं देहि जख गासिबो मानसिफोरजोंनो बाख्नाय जाग्रा मान होजाग्रा जखमान खालामजाग्रा जखं देहि सारा मुलुगनि संसारनि मानसिया नोंखौ बाख्नायाबानो राहा गैया नोंनो जखं देहि नायदो दुर्गा मन्त्रआ बे होमब्लालाय बबेथो बे आखाइ 10था गोनां मुसुखाखौ खुलुमखो मन्त्रआथ' अरखौसो खुलुमहरजोब्बाय
दुर्गा देवीनि बे मुसुखाया जाहैबाय मा आध्यात्मिक तत्व 10था आखाइजों मा बुजायदों महिषासुरखौ जंजों बिखायाव गेव सुदों बेजों मा फोरमायदों सिंहनि सायाव गाखोना दं दुर्गा देवीया बेखौ मा फोरमायदों बेनि गासिबो आध्यात्मिक तत्वफोरसो दंजोबो मुसुखा दाग्राया जोंखौ मुसुखा दानानैबो जोंजों मुसुखाजों जोंखौ बुजायदों दा जोंहा बेखौनो सोलोंनो नागारै बेखौनो इसोर होननानै गुग्रु गुग्रु खुलुमो बेवलाय मा मोननांगौ जाखो बे जड़ पदार्थसो बेहाथ' जिउ गैया बे जड़ पदार्थ गोथै दा बेफोरखौ खुलुमोब्ला जोंहा जेबो मोन्थाय गैया सेतन जाय सांग्रां जायहा जोनोम गैया थैनाय गैया बेखौसो जों सिबिनांगौ अराय गोथां ज्योतिर ब्रह्मआ ज्योतिर मुसुखाया साया गैया होनदों बे दुर्गा देवीयाथ' लोखि सरस्वतीयाथ' साया दंना साया दं मानसिजों दाजानाय बेखौ हाजों बानायदों जिगाब बुन्थाजों बानायदों बेहा साया दं किन्तु ज्योतिर ब्रह्मआ सान ज्योतिया अग्नि ब्रह्मआ बेहा साया गैया ज्योतिर्मूर्तिया साया गैया होनदों श्री कृष्ण भगबाना गीतायाव जाय मुवाया साया गैया बेखौसो सिबि बेसो इसोर होननानै दिन्थिलांदों आरो बे बुहुमाव गानायखौबो सोदोब मोना होनदों बेहा मेगन मुसुगुर गैया मेगन मेसेब रोङा बियो माब्लानिफ्राय बेलावलाव नायखौ नायगासिनो दंबाय थायो बेखौसो ज्योतिर्मूर्तिखौसो दर्शन खालामनो सिबिनो थिनदों श्री कृष्ण भगबाना ओंखायनो बै भागवत गीतायाव बुंदों फयसत भक्त सादितं ध्रुवं फयसत मां नर जु न फयसत सादितं ध्रुवं सु न फयसत मां नर होनदों भागवत गीतायाव श्री कृष्ण भगबाना जाय सिबिग्राया जाय भक्तआ नंगुबै सैथो सानज्योतिखौ सिबियो बे आंखौ सिबियो होनदों फयसत मां नर जु न फयसत सादितं जाय सिबिग्राया जाय भक्तआ सानसोरगिरि ज्योतिर ब्रह्मखौ सिबिया सु न फयसत मां नर बे आंखौबो सिबिया होनदों कृष्णआ आमी सूर्यनारायण रूपे प्रकाश आसि आं साननारायणजों मा महरैसो मुलुगाव जोंसारनानै दङ सूर्यनारायणथ' जन्मेन ना साननारायणआथ' जोनोम जाया बिमा बिफा गैया बेहा आत्मकर्मा रावनिबो मदद गैयाजासे हारसिं मावजोबनो हायो बेयो आत्मजन्मा गावनो बेरखांनाय माब्लानिफ्राय बेरखांखो रावबो खिन्था रोङा बेदाबो मोनहाया बिगियानाबो मोनहाया शास्त्रआबो मोनहाया आत्मजन्मा अजम जोनोम गैया बेहा आरो बिनि गोहो अरानो जिबेनाव आत्मा महरै स्थिति जाफैदों जोनोम लाफैदों बेबो अरायथा थाबाय थाया रुंसारि जालाङो आत्माया थल' बारग'लांबाथाय बे फिनजिरा गोग्लैना थालांबाय पन्चभुतआ आत्मायाथ' थैया अमर बिहा मालाय जथियाव गोरोबना थाहैफिनबाय जुदि मुक्ति मोनदोंब्ला बे सोरगो रायजोआव सानज्योतिजों गोरोबना थाहैबाय जुदि मुक्ति मोनाखै नरक भग पापि बियो बेनि आत्माया फैनानै बे नरकआव जोनोम मोनफैफिनगोन बै सिगांनि बायदि दुखु खस्थ'खौनो सैफैफिननांगोन बियो नैबे जग हिन कर्मन बन्धनम होननाया बेखौनो बुंदों जग गैयै कर्म मावोब्ला आत्माया मुक्ति मोना नरकआव थायो होननाया बेखौनो बुंदों जगआ जाबाय गोरबोनि साबोन बे साबोनजों दुगैनांगौ जों बे साबोनखौ दखान गलाफ्राव हाथाय बाजारफ्राव बायनानै मोना बहा मोनगोन बेखौ गावनि न'आव गाव नित्य जग होनांगोन बे गोरबो साबोनजों दुगैनांगौ अब्लासो जोंनि गोरबो सिङाव थानाय मैलाफ्रा खारगोन दुर्गा देवीनि जगआ बे जंजों सुजानांगौ सानफ्रामबो फुं मोनाबिलि नित्य आहुति होबाय थानांगौ बे जंजों सुजायोबा गोरबो सिङाव हाबना थानाय असुर गियाना खारनानै गियान बेरखाङो महादेबनि त्रिशुल बे त्रिशुलजों सुजानांगौ जों नित्य जग होनांगौ जोंनि गोरबो सिङाव हाबना थानाय असुर गियानफ्रा खारनानै गोरबो गियान बेरखांगोन बेनि थाखायनो जग नैबे दा आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय फिन आरोबाव मालाबा परम पितानि अननायाव मोजां थायोबा जोंहा बे ब्रह्म गियान चेनेलनि जोंहा बिगोमा मानगोनां जोंहा जोंब्लाव ब्रह्म बाबाजों सानसे समाव लोगो मोनफिनलायगौखौ मिजिं थिनाय थाबाय दिनैनि बे बेलासि सम बुब्लियाव आंनि मोनदांथिजों गुरु आफामोना फोरोंलांनाय आरो आंबो शास्त्रनि दहाय लानानै जा फंसे फंनै बुंलांबाय बेखौ हयथ' नोंसोरो खोनासंगिरि नायगिरि आइ बाबामोना हयथ' मिथिबाय जानो हागौ एसे एनै गेना गोरोन्थि जालांनायफोरखौ सुद्रायनानै ला
आरो नंखायफोरखौ जालदाब गारहर आरो सैथोखौ गोरबोआव सोना लायोब्लानो नोंसोरबो सानसे समाव सैथो धोरोमखौ सिबिनो खाबु मोनहैगोन सैथोनि लामाखौ मोनगोन आं एसेखौनो बुंनानै दिनैनि बे बुब्लियाव आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय ओम पुर्ण परब्रह्म ज्योतिषर्पाय नमः ओम ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोना बे समाव मिथिनो मोनबाय बुजिनो हाबाय शास्त्रनि गोबां बाथ्राफोरखौ बे आफाया खेंफोरथिनानै होलांबाय थारैनो सुबुं माहारिया गावनि मावनो गोनां जिथु सैथो धोरोमनि फारसे गोसो होयैयाव सैथोखौ नाजावैयाव जोङो माबायदि दुखु खस्थ' जानांगौ जायो मानसिजों मानसि माबोरै हादोरजों हादोर जों माबोरै दावराव दावसि सैथो धोरोमखौ सिबिनो रोङैयाव मिथिनो रोङैयाव माबायदि सुबुङा असान्थियाव गोग्लैनानै दङ बे बाथ्राफोरखौ आफाया गुवारै शास्त्रनि दहाय लानानै जोबोर गेबेङैनो खेंफोरथिनानै होबाय दा जोबथारनायाव आङो गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय गेदेमा आफा मनरन्जन ब्रह्मनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ होनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय आफा।